खुलुमबाय दिनै 29 मार्च 2020 नि निउज आपडेटआव बयखौबो बरायबाय स' दिनैनि फार्स्ट निउज आपडेटआनो जाहैबाय अनुपम मिश्राखौ सासपेन्ड खालामबाय बिथां अनुपम मिश्राया 2016 बेचनि सासे आईएएस अफिसारमोन बिथांखौ दा सासपेन्ड खालामबाय होनना बुंदों जाहोनानो जाहैबाय बिथाङा कर'ना भाइरासनि क्वारेन्टाइननि सायाव भाइलेसन खालामदों होनना बुंदों दिनैनि सेकेन्ड निउज आपडेटआनो जाहैबाय रासियाया हादरनि सिमाखौ बन्द खालामबाय रासिया हादरा गावनि सिमाखौ बन्द खालामबाय होनदों बिनि जाहोनानो जाहैबाय कर'ना भाइरास जोंनि दिनैनि थार्ड निउज आपडेटआनो जाहैबाय भारताव कर'ना भाइरासआ बारानिफ्राय बारा बारिगासिनो बयबो मिथिगौ भारतावबो कर'ना भाइरासआ बारिगासिनो दिनैसिम गासै 1024 केसेस जादों भारताव फोर्थ निउज आपडेटआनो जाहैबाय बेंगालराव खामानि मावहैनाय बर' सुबुंफोरा रैखाथि मोनबाय नोंथांमोना बयबो नुदों जानो हागौ बिथां प्रकाश नार्जारिनि इउटिउब चेनेलाव बिसोरो दा गासिबो रैखाथि मोनबाय होनना बुंदों दिनैनि फिफ्थ निउज आपडेटआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बायजोनि खामानि मावग्राफोरनो अनसुंथाइ बादानि थाखाय बिथोन होदों जायफोरा आउट अफ स्टेट खामानि मावनो थांदोंमोन बिथांमोननि थाखाय गुड निउज सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खामानि मावग्राफोरनो अनसुंथाइ बादानि थाखाय बिथोन होदों होनना बुंदों दिनैनि सिक्स निउज आपडेटआनो जाहैबाय 2020 नि जानो गोनां टकिअ अलिम्पिकखौ पस्टपन खालामबाय बिनि जाहोनानो जाहैबाय मुलुगाव कर'ना भाइरासनि गिख्रांथाव महराव गावसोरनायखौ नोजोर होनानै 2020 आव जानो गोनां टकिअ अलिम्पिकखौ दोनथ'नाय जादों आरो बिखौ 2021 आव खुंनाय जासिगोन दिनैनि सेभेन निउज आपडेटआनो जाहैबाय मणिपुरनि कर'ना भाइरासजों नाख्रेबजानाय सुबुङा मोजां जाबाय जोंनि नर्थ इस्टआव दिनैसिम सानै सुबुंनाव कर'ना भाइरास जादोंमोन मणिपुर आरो सासेया मिज'रामनि बिनिनो मणिपुरनि बे जानाय सुबुङा मोजां जाबाय होनना बुंदों दिनैनि 8 निउज आपडेटआनो जाहैबाय स्पेनाव 24 घन्टायाव 832 सुबुंनि जिउ खहा स्पेनाव कर'ना भाइरासआ बारानिफ्राय बारा जागासिनो दं 24 घन्टा सानसेयावनो साबेसे सुबुंनि जिउ गोमादों 832 सुबुंनि जिउआ गोमादों दिनैनि 9 निउज आपडेटआनो जाहैबाय बलिउड फावखुंगुर अक्षय कुमारा पीएम मोदी इमारजेन्सि रिलिफ फान्डआव 25 करोड़ रां डनेट खालामदों बलिउडनि सासे नोंथांमोना बयबो मिथिगौ बलिउडनि सासे फावखुंगुर अक्षय कुमारा पीएम मोदी इमारजेन्सि रिलिफ फान्डआव 25 करोड़ रां डनेट खालामदों दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।